Welcome back to my channel. आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअ'आ vlog नङा किन्तु मोनसे निउज आं स्प्रेड खालामनो सानो। जेलै द सीड बे मुभिखौ नोंथांमोनहा खोनाबाय जानो हागौ। बियो बेंगलरनि इन्टारनेशनल फिल्म फेस्टिवलाव स्क्रिन जागोन 2nd आरो 4th मार्चआव। दा डिटेल्सखौ आं स्क्रिनाव होगोन लोगोसे डिस्क्रिप्शन बक्सआवबो नायनो हायो नोंथांमोनहा। इट्स अ प्राउड मोमेन्ट जों बर'फोरनि थाखाय जोंनि बर' सिनेमाया बिदि इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल्सफ्राव स्क्रीन जायो। It's a humble request to all the colleagues and friends who stays in Bangalore. जाय बेंगलराव थायो नोंथांमोनहा जुदि बे सिनेमाखौ नुवाखै आरो जुदि नायनो लुगैदों नोंथांमोनहा 2nd आरो 4th मार्चआव अरायन मलाव बेखौ नायफैनो हागोन आरोखि। मुभिनि डाइरेक्टर रजनी बसुमतारी हलाव लोगो मोनगोन जानो हागौ। It will be pleasure to meet the director of this movie as well. जाय नायनो लुगैदों आं गुरैनो लोगोफोरखौ खावलायहरो प्लिज कम एन्ड वाच द मुभि बे पिभिआर सिनेमासआव स्क्रिन जागोन आरोखि। जोंनि फेलो इउटुबार्सफोरखौबो गुरैनो खावलायहरो दे बे मेसेजखौ स्प्रेड खालाम जों बर'फोरनि गेजेराव जाहाथे जोंनि बांसिननिफ्राय बांसिन बर'फ्रा बे इभेन्टखौ मिथिनो हायो आरोखि। एसेनोसै लोगोफोर नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, चेनेलखौ सब्सक्राइब खालामदो आरो लोगोसे शेयार खालामदो। So until the next one, take care, bye bye.